này anh đi con đấy tiếc cái này má mình chung cho nó ăn lại thế lấy wow Sari coba hamnu mana ada nih produksi gimana mana bilang yang lain player Stir fry. Oh. nó cũng chả nơi nơi nó có đút tôm sao nhá này Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel नोंथांमोनखौ channel फेसबुकआव थाबाय स' दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय दिनै जों नानि दुइसिनखौ नायनो थांगोन आरोना हस्टेलाव ओमफ्राय आरो लोगोसे मामिमोननि बिनानाव माने मादैमोननाव थांगोन आरोना असे बिनानाव मामिनि सानै बिनानाव खाथि जायो आरोना गामिया बाहायनो थांगोन जोंनि बिनानाव माने मामिनि फिसाजो आरोना दानि मामिनि फिसाजो ओमफ्राय लास्ट बिनानाव बेंगलराव जोंजों उन्दैयाव थांफादोंमोन ओमफ्राय उनाव फरायनो फैफिनदो आरोना जा गोबाव जाबाय आरोना नायिया स' बेखौनो नायनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय फार्स्टआवनो जों दख'ना लायबाय आरोना लोगोफोर बाबा मामि थिनालियाव नैबे मादैनाव दाख्लि लानाय मादैनावनो लायफिनदो आरोना दख'नाखौ माने दख'नाया बेखौनो बे गाननाय जायो नालाय ओंखायनो आरो गोदान लायबावबाय आरोना Nih, blausaबो फानखा लादो जाबजोब्बाय खेबगोरलै आंखौ खिन्थु बेसेबां 70 थाखा पवा 70 थाखा केजियाव बेसेबां केजियाव 250 ने ओइ ओरैजाय 250 नो 250 ओरैजाय दाउआ हनै दाउ बयलारा जोंथिं 150 थाखा केजि दे जोंथिंजाय ओरै बारा नाय बड'लेण्ड बारा होबाय केजि 350 आलासिफोर फैदों जोंनाव दिनै आयं सिखा बोरायनि फिसाजो आरोना देरसिन आयं सिखा बोरायनि गोथाव दा जाजायो ने दाउ मासार जानानै गेसेरबाय थाथोंसै दा लामायाव गावसिनाबो एवनानै होनानै लबार बागान खाथि नांजाबनाय गावसिनाबो लेंहर नानि जाथे फाइनालि सफैबाय आरोना नानिनि स्कुलाव जोंनि नानिनि लास्ट बिनानाव जि दायो जोंखौसो नाहरजोब्बाय माथो स्कुला Oh my god. थांमोना जालायखो एसेबाव हगारा एसेबाव हगारा बिराद गोबावजों खनसे नै उन्दै देरखोलायबाय नोगोर खेबनां जौनो राखै माथो मानसिया आयौ माथो गालांजाबायसो मामिनि समान जाबाय नामा नोंलाय थालाय सुलाय जाबाय मा नांगौ होनदों मानसियानो जौनो रोंला माबा हाय गायदिदिस नुबाय मानसिखौनो गारां बिखाबिना मानो जाजोब्बाय आरो मानसिया आरो नै गायदो दे ओमफ्राय गस्लाया आरो हानिसिन गानबाय हान्थुसिखानाय गस्लायाबो फैथिनोबो नानिनो गस्ला बायबाय गथ'आ लिस्ट लिरना हरखालायदों मान लाबाय खाथा बिहरदों ओमफ्राय फरिखा जोब्बा जोंजों थाहैगोन आरोना दुर्गा फुजायाव जों बेरायगोन मादैमोननाव लाबाय आरोना पेक खालामदो मेथाइ लाबाय नै आदैमोननाव
मेथाइ लाबाय नैबे खादा मैगं आलु सब ओमफ्राय चावमिन लाबाय नै जों उन्दैयाव जाग्राया लोगोफोर जा गोथाव मोनो आरोना बेखौ जाब्रै लाखोबाय माय गड होद आंनावसो नांसैमोन लान्थाथायाव नै लोगोफ्रा नायजोब्बाय बाबा लागाय होबायलै मानसिफ्रा बिदिसो जानांगौ खारजोब गासिबो खारजोब बैसिम थांनो मोनो सोरलाय औ दासो जादों लोगोना नुदोल्स ओमफ्राय ब्रेड बबेखौ लाबोलाबो मिथिला नै थांदो दे खुसि थादो थांसै जोंहा हाग्रामा ब्रिजजों फैनो थिनखादोंमोन हाग्रामा सफैबाय नै हंकं जायगायाव लोगोफोर दा सफैदों जेनेबा बेजों हाबनांगौ नामा जाखो नै फाइनालि मादैमोननाव सफैबाय आरोना मादैया जोंना नै मामिनि बिनानाव आरोना गेजेर बिनानाव ओमफ्राय मादैया नायखाङो आरोना मन्दिर दङ बिसिना गिदिरनो मिथिखायो जानो हागौ नोंथांमोना सोर सोरबा राङिजरायाव थायो मादैमोनना जे मादै नायखांबाथाय गासिबो हामजोबो आरोना लोगोफोर लोमजानाय थुमजानाय गासिबो नोंथांमोना लांबानो जाबाय सोरबा ओमफ्राय नै मादैमोननि मन्दिरखौ माने मोनाखै खेबासै आरोना आङो मालाबा थांफिनगोन बाहाय खेबगोन आङो आंबो जाखेबसैलै थाबाय थागोन आरो सासे मादैनाव फैबावबायनो लोगोफोर लास्ट मादै दुइसिन आरोना ओमफ्राय बिसिना खाथि जायो मादै गेजेरजों ओमफ्राय बिसिनाव दसे थाबबाय आरोना नै मादैया ओमफ्राय बिसिना न'आबो दिन्थिगोन आङो ओमफ्राय नैबेयो मादैनि बिहाव आरोना ओमफ्राय नै बिसिना न'आ ओमफ्राय बै बामबाय थानाया मादैनि फिसाला उन्दै आरोना ओमफ्राय नैबे गेजेरना फिसाजोआबो बिसिनिनो मादैनिनो ओमफ्राय बै निला गाननाया मादै उन्दैनि फिसाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे निला गाननाया मादै गेजेरनि फिसाय बाबानि खाथियाव थानाया नायनाय फिसाजोनि मादैयाव मालाय गिलिया गोजौ गिदिर साइजथार दा गोदोहाय आंखौ मादैसो ए मादै दे फैदो इउ हानिसिंगो मालाय माजों लायो जानोसै नै लोगोफोर ओंखामखौ हाबा मालाय न'आव बोरै मावो जाखो आमसालाय र' भिडिअ लादों खेफोरबाय मा जाखो अ गरखा नै नोगोद दुस्थ' सानैयानो सासेया बोरै नै सासेया हनै सानजि जावजा आरोना लोगोफोर सानजि जावजा